हाबा बिमा सबायसो होख्रेमलायबाय आंनि लोखियानो नों होख्रेमनाङा हंगार आं दं आं होख्रेमनानै जायो आयौ बथलाबो मिउजिक ममेन्ट बावसो मारै होख्रेमो होनदों ओरै सिदा आं होख्रेमनायनि र' आच्छा एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर माने गिबि गिबियावनो गोसो गैयाब्लाबो नोंथांमोनखौ आंनि नैबे रुगुं सिंनि लाथा खानायजों बिराद मोजां खनसे स्राय बरायहरनाय थाबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअ'हाय मा जागोन आंबो मिथिया स' नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै नुखाबाय भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोब्ला एसे लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामना होबानो जाबाय मिथिबाय होमबा नायलांदो ना मा होनो चलो मा मोनबोदों होनदों सिसासो सिसा मैसो नङा खोमाफ्रा खोनाला बुरिबाथाय बिदिनो जायो बिबो माबा फिसौजो ओमफ्राय बिबै खोथाफ्रा माबालायगासिनो दं आरोना देरलायगासिनो बिराद देन्जार देन्जार रायलायो आरोना बे मा मा होननाय खोनायोथाय आबै जोंहा मैसो लाबोदों मैसो मैसोब्लाबो जाजायो मैसो होननायखौ खुगानि फेसनजों मिथियो आरोना बेयो सिसा जाग्रा जाया नोंलाय सेसायाबो जाजायो जागोन दा दाउ बेदरखौल' जाहोआ आच्छा जागोन जागोन खर'आव होग्रोनो नाङा दैखौ ओरै ओरै थिखोनानै बे मोदोम मोदोमाव लुनांगौ ओमफ्राय खर'आव लासावसो होनांगौ आदै ज'यैनो हरनाय सैमाया नै जोंहा थुखैलायबाय रेडि जायाखै नामा सेसा बेदरा बोरै लागाव सेसा बिखाफ्रा नुवाखै नों आइयै दाला दाला जोबखा होद बिमा खावलाया गोजाया जाथारसैलै सेसा जानानै दिनै बेलाय मा ओंख्रि ओंखारलाय नै माथो साराय गोजा खालिसै सबाय थबाय मोनजोबखाबाय ओमफ्राय नैबेलाय सबाय ओमफ्राय मा मा दं होनदों हांसो दं ना मा होनदों ना गोदायासै फोरानोनो बिफा जानोनो खावसे बिमा नोंहाव जानोनो लाबो सान्द्रिया लाबो सान्द्रिया बिमा ए बाबा साराया खामलायलांसै हनै इरावबो लेट सारायानो बोरैबा आवमा मोनामलायनायखौ नुवाखै आजुसे पहली मुलाकात बारिश की गिरने से तेरी मिडियामनि हो बिखाखौ एवजानांगौलै जोंहा खावसे खावसे जागोन मल मल जानाय खोथा दं बिफानिसो फोरानदो नोंहाव लाङोनो साख्रियाव दरफा दरफा आसार बानायनानै जाहैथोंसै हानबाव बै बिखाखौ बिखाया फोरानजाया बिखाखौ जाफानांगौसो बिमा बिखा जानानै नोंखौ जाथिथि खालामनांगौआ जोंहा फाग्लाया मोनजासिगोनलाय नालाय आं मा होनखाया नोंखौ आंखौ मोननायसो मोननाय नों जाबाय फोरानजाबाय बे आइयै दाला दाला जोब सयथि नैखौ एवजोबसै दे आख्रोमान हाग्रानि बेदरबाथाय थावखौ एसे बुरजा होनांगौ जायो आरोना मा आबैनिबो हा होमबालाय मा खालामनांगौ ओमफ्राय आंलाय एक्सट्रा दा सेरनो थावखौ दा माबा एथ'नानै होनोसै माखौ बानलुखौ दे होमबालाय बेदरखौ एवग्रोनोसै आङो हाग्रानि बेदराव थावखौ एसे बुरजा होनांगौ ना नङाबा नोङो फ्राम फ्राम गोथाव जायाना हाग्रा बानलुखौ दा एथ'नानै हरफिनसै बे मारै हर नैबे पियासखौल' होग्रोनोसै आं बिमा होमबालाय ना मारै दे जागोन दे खास्लि जाबा खास्लि नुबाय रायजोफोर देहाफ्रा ओरै गोरा जानोसैलाय बे सिसा बेदर होनबाथाय खोस्लिया बाराब्रा दार मासनि हद नैबेखौ गारसनहरनोसै आं थुम्बि साला जाव सामब्राम पियास हाब बेदेरलायथारो माथो आज उनसे पहली मुलाकात साराय फिसायावसो सङो आरोना आं रायजोफोर सेसाखौहाय अनेकथा जायगायाव सेसा जानो लिंहरगासिनो दं आंखौ सोरबा पाटगावनि सोरबा जायनारिनि सोरबा थिफाइनि आंनावनो दंखायो नै सेसाया आंनावनो जय हो लागाव लाल कालार खम गोथाव जासिगोन बे आइयै दाला दालाल' संखालायबाय आं नै रायजोफोर बेदर होनबाथाय आं संखायो जोंना बिमा मोखां नायलाय जानोसैलाय स्रायनो
सेसा बेदरावहाय माने मानसिफ्रा जानाबा संनो रोङा आरोना जोंनिथ' दाजुजिखा सोरबा हटेलनिबाबो सोरबा कारिखरनिबाबो सेसा बेदरनि दैखौ आराम गहोदो एसे ड्राय फ्राय होदो संख्रि होदो हालदै होदो लागाव ओमफ्राय खोबहाबदो माने एक्सुवेलि सेसा बेदराव दै थायो आरोना माने मा होनोमोनलाय गावनि दैखौहाय एसे गहोग्रोनांगौ आरो मोजाङै थावखौ एसे एरलाग्रोनानै मोजां माबाग्रोबानो जाबाय नांला होजोबग्रोबानो जाबाय हाब बिखाया माथो लाब गुरु जासलायनो बोरैबा मैसोनि बायदि ओमफ्राय एसे खोबहामसै आरोना दा दै गगोन बियो बे थालिर मासिखौ जाफैलायखो होमबा बे गोदाव सोरावा आइये मा बुस्थु बे हांसो नामा बेदरानो जोबा बेफोरबायदि नुबासो गोसोफ्रा सान्थि मोनसै जेलाय आं गैया होमब्ला बे बेदरखौ दहायनो फोजोबबायमोनब्रा बे ओंखाम जायाखै आइयो लोखि मानो जायाखै हो मानो जायाखै नोङो होद मानो जायाखै थालिरखौ जानाय नायनां आं रागासो जादोंलै बिमा नोंनि मेगनाव आं रागा नुबा जि गोजोनो बानलु बाथौ जाजोबनाय खोनाखै जि बानलु जालाबायो देनां बुरैबा बोरायबा ओंख्रि बानलु दाहे होनब्ला जाबासो खेला मोनाखै बे दा आबैया मा होनो बेबायदि जानांगोनबो बाबु मोजांखौसो होनखादां सिथ्लायावथ' हायोलै जाबानो मिथिबाय देनां एसे बोरायबा बुरैबासो जागोन दा गथ'निया 40 हाबबाय मोदोम सादोंनो माबा सादोंनो होननाया जाहांलायबायबो हर आं थालिर गाबोन बाबानि बार्थडे हद लाबो आं साखिखोनो गाबोन बाबानि बार्थडेलाय माथो जाखो गाबोन माबा दंगोन आइया नों जानाया नों थानाय बिमा नै लोखि आंनि जिउ जिरख'नाय जाया बेलाय जानो थिनायखौलाय बाराव नायनोसै नै सेसा बेदरखौ सेस दै गजोब्बायबो बेलाय बे दैखौ गहोग्रोनांगौ आरो ना माने एक्जाक्टलि गावनि दैजोंनो बयल खालामनाय बायदि जायो सेसाखौहाय ओमफ्राय माने बिथैजों एवनाय बायदि जाखायो नालाय थैजों थै दाला थाखायो नालाय सेसानावहाय बे दैखौहाय रानहोग्रोजोबनानै एसे ड्राय होदो लाजाला बे गोथावानो एबारावहाय एसे संख्रि होनोसै आरोना रायजोफोर लागाव सेसा बेदराव बारा संख्रि होजाया जे एसेबानो बाबनो नागिरो बिराद डेन्जार मोदोमा गुरै नालाय सेसाना ओंखायनो एसे सारलाबानो नाङो आरोना हाग्रानि माबा फिथाइ माबा जाग्राखा नालाय बेदरा एसे गोबाबखा आरो ओमफ्राय एबाराव एसे हालदै होखादो हालदैखौ एसे मोजां गन' होनांगौ आरोना जाहाथे बेदरा साइज गोमो स्लिउ जन्दिस गोनां जायो आरोना एसे नांबावगोन बायदि मोनदां एबाराव जाबाय बे बिराद मोजांनो खोबदो गावनि दै रानबाथाय एबाराव एरग्लिखावबानो जाबाय आरोना बेदर फोराननायावसो दंफैबावो जारि गोनां ओइ मुर्ख साला हाब जाजोबथारगोन होगालाय आया ओंखारबावाखै बेहा ए साला नोंनि महरानो आंनि बुंराय दाखा नोंनि हागा दैयानो आंनि मिस्टि बिदै बिमा नोंनि बे थालिर एवनायानो आंनि बेलाव बाथोन एबाराव एरलानानै फारायाव फैबाय आरोना नुबाय नों साइज गोनां जाखाबायबो बिथैजों एवनाय हालदै नांनाय गोथावफ्राथ' लाजाखाया जै जों एवनायखौ जाबाय अहा कालि उखुलिब जायाबा गवा बे सेसा बेदर दं हांसो दं है माखौ जाथ्र' जानो जाखा देनां थैबाबो मोनजानो खनसेल' थैयो खनसेल' उजियो थैनानैबा मा जाहैयो सोर मिथिले भगबानासो खिथाले बेफोरखौहाय बेलाय गावनि दैया रानजोब्बायना एबाराव एकदमबारे मल जाखाबाय आराम दैखौ बारा होनांला एसे ड्राय फ्राय एवबानो दैखौ मिडियामनि होबानो जाबाय आरोना एसे नांबावगौ बिमा मस्लाया लाबालाय मस्लाया बेखौ खेवलाय न' मा मस्ला मोनलाय बे दुन्दिया नामा दुन्दिया बेगर ए दे हे नों होनायानो आं होनायलै बिमा लोखि आंनि जिउ सनानि दाला आंनि ट्रेक्टर दाला एडभान्स होखानांगौ मस्लाखौ माने नङाबा मोनसेयाव होबा मोनामो नालाय ओंखायनो एसे एवनायफ्राव होफाखानांगौ आरो मासिबां होलाबायखा गोदाव सोरावनो मस्लाफ्राबो माबा आगुन दै जयथि प्रसाद आगरालासो मोनामनाय मोनलायबाय आङो एसे एरलागोन आं मस्लाखौ
संख्रि फाननानै खोलैला जोबलायखो संख्रियालाय नोङो गोदाव सोराव आखाइ मावबाय नालाय गोलैबाय खाबसि मोनलाबा आखाइ मावगाया होननायसो आयु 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 सिंगारिनि गस्लासो मोनगोनलाय वा लाइगारा आयु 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 गस्ला गोदान नामा लाइगार थेंक इउ दे आदै जयन्त सराय बिलनि आदै जयन्त हरनाय कुसुम बिलनि सैमानो थुखैनानै आराम लाइगारखौहाय गस्ला गानहोलायबाय जोंना लाइगार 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 आदे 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 खामसै बे बेदरा दे आयै गैला हनै रानथाबजोब्बाय बिमा लागाव होखावना हो संनायजों जानायजों नोंनि महरखौ नायै नायै खानाय जाथिजों खहाब्रै लांबाय बिमा फाग्लाया हरसै इराबदनि नायखेरानो हायासैलाय बेफा मोजां हिनजाव मोनदों आङो बिदियाव आंनो सेसा बेदर जाहोआ जायो बिमा जाथिथि जाहोथारनांगौ आहा लोखि मा होननो नागिरलायखो नोंलाय बाहाय सेंग्राजों सिख्लाजों मानो बिदि बिखा गुरलुब गुरलाब मोनलायलायो बिमा लागाय बेदरजों बेदर जासिबनांगौ ना मा होनो बिमा ओइ जाहांबाय जा बेलाय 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 दै लाबो दै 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 बिमा द्राय फ्राय द्राय जाहांबाय द्राय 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 रायजोफोर बिराद मोजां स्रेम स्रेम एवबाय बिराद गोथाव जाखासिगोन बे बेदरा आयै सोरबा मोनजाफ्लांनांसिगौमोन कमेन्ट खालामहरदो दा सोर सोर जानो लुगैदों रायजोफोर गदै गरला जोंना जादो आरो नङाबा जेन्डार अन खालामना सोलाजोबना हरगोन आङो दरफा दरफा बावहरगोन आं इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरनिसिम नैबे सेसा बेदरनि नामै स्राय स्राय खनसे बावहरनाय जाबायलै गाज्रि दामोन गोजान गोजाननि आलासिफोर मोनजायाबो बालाबो नुनायल' जाबाय थायो देलाय बिराद मोजां जाखाबाय नालाय रग' रग' एबार दै होदो दैखौबो बारा होनांला मिडियामनि लागाव होबावगोन र' बिमा आं माने एसे लुला गारनानै माबागोरनोसै जामबिलाय दैया बेबायदि जाबाय नालाय एसे साराय लोमजासे होदो बाराबो होना दे खिन्थु जोबखाबाय नै जाबाय एबाराव बिराद मोजां एवनाया मोजां जाखाबानो माबानायाबो बिराद मोजां जाखायो एबार नेदोल' मोननायखौ लागा हाबा बिमा सबायसो होख्रेमलायबाय आंनि लोखियानो नों होख्रेमनाङा होंगार आं दं आं होख्रेमनानै जायो आयौ बथलाबो मिउजिक ममेन्ट बावसो मारै होख्रेम होनदों ओरै सिदा आं होख्रेमनायनि र'